खासिबारियाव बाजै गोसोमनि खि खन्थाइखौ लिरदों हादोर बसुमतारिया आरो आं निक'दिम नार्जारिया बे खन्थाइखौ आवरायगोन। लाथाब लाथाब गेसाव थास' बिबारजों जासोना न' गुदिनि खासिबारियाव मोदोमफ्रु फुरि परथा बादि गुरलाब गुरथाब खासिबारियाव बाजै गोसोमनि खि से आसरित आसरित खिथारोलै बे बाजै गोसोमाबो मा फरमुलाजों खियोब्रा बाजैयालाय एखनब्ला फुरि बादि एखनब्ला सिंग्रा बादि बरिया गोथाव गोन्दो गोन्दो मोनामलायथारखायो। हाय रे हाय प्लास्टिकआव सोना दोनजानायमोनब्ला जेब्ला नों खासिबारियाव खियो अब्ला खासि बिबारफोराबो थानो हायिनि नोंनि मोनामनाय खियाव उन्दुफैनांलायखायो बाजै। आरो एखनब्ला नोंनि सिंग्रा बादि खिजों खिब्रमा राजायाबो नारखाव नारसि बुलायफैनांखायो। हा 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 बिमाबो दाबादियाव मडेलिं खिनायनि बादायलायनाय जायोब्ला नोंनो देरहाथारगोनलै बाजै। रावबोथ' नोंबादि खिनो हाखाया। आसरित नोंनि फरमुलायानो जुदाथारखालै बाजै। दा खिहैसैलै बाजै खासिबारियाव सोलोंनो हागौ सोरबाफोर नुबाय बायोब्ला न'आवनो प्रेक्टिस खालामबाय था। आंबो एसे एसे सोलोंबाय थानांसिगोनसो माब्लाबा बादायलायनायबो जानो हागौ। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।